हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबायानो बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन। स' लोगोफोर, बेनो जादों मोनसे समनि बर'निनो मुंदांखा सिनियर फावखुंग्रि बिथां निता बसुमतारी, दानि निता स्वर्गियारि, बिथांनि फेमिलि आरो बिथांहा सोर सोर दं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोनहा नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, बेनि सिगां जुदि नोंथांमोना निता बसुमतारी बिथाङा सोरजों आरो बबेयाव जुलि जाखो आरो बिथांनि हासबेन्डआ मा मावो बेफोर गासैखौबो मोनथिनो लुबैदोंब्ला डिसक्रिपसनाव फुल भिडिअनि लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। दायो नोंथांमोननो गोबावथार समनि उनाव दिनैसो बिथांनि फेमिलि फट'सफोरखौ दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय।